रायजो राजाफोरखौ खुलुमनाय हरबाय। दा जों बेयाव ज' जादों ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियन, एक्स एबसु भलन्टियार फर्स, ओमफ्राय जोंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च। दा जों बेयाव ज' जानाय खारना जाहैबाय जोंहा मानव गेदेर गुवाहाटी हाइकर्टआ थांनाय 9 डिसेम्बर 2019 निफ्राय ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जेसेबां इलिगेल भाबै हाबनानै दङ बेफोरखौ होखारनो थाखाय अर्डार होबोदों BTC खौ आरो आसाम सरकारखौ। आरो बिनि उनाव थांनाय 25 मे 2023 बेयावबो आरोबाव बिथोन होदों। बे BTC सरकारखौ गोब्राबैनो बुंनाय जादों जे ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय मानो दासिमबो इलिगेलै थानो मोनै सुबुंफोरखौ होखारनाय जायाखै, बिनि सायाव गोख्रोङैनो बुंनाय जादों बुंदों। दा बे समाव BTC नि जानानै प्रिन्सिपाल सेक्रेटारिया हाइकर्टआव मोनसे एफिडेभिट होदोंमोन। बे एफिडेभिटआव बिथांमोनहा BTC एरियानिफ्राय गासै 300 बिगा हा उद्धार खालामबाय होननानै बिथांमोनहा बुंनाय जादों। दा अदेबानि अबे जायगानिफ्राय बेसेबां दाग नम्बर आरो सोर आवग्रिनानै थानाय हाखौ उद्धार खालामखो बिनि जेबो उल्लेख खालामाखै। दा बे उल्लेख खालामैनि थाखाय मानगोनां हाइकर्टआ बिसास खालामाखै, फोथायाखै। दा बेनिखायनो आरोबाव फैगौ 23 तारिख जुनाव गुवाहाटी हाइकर्टआ BTC नाव आरोबाव मा मावनो नागिरदों, मा खालामनो नागिरदों, बेसेबां होखारखो इलिगेल मानसिफोरखौ, दा बिनि बिथं हाइकर्टआ बिदों। दा बेनिखायनो जों दिनै बे गिदिर मोनसे हाइकर्टनि अर्डारखौ लानानै जों ज'यैनो सावरायलायदों। दा जों सावरायनायनि गेजेराव जोंहा जनजाति सुरक्षा मन्च थाबाय, बनसु थाबाय, ओमफ्राय बड'लेण्ड सिनियर स्टुडेन्ट्स फराम थाबाय, ओमफ्राय एक्स एबसु भलन्टियार फर्स थाबाय, आरो लोगोसे जोंहा अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियन थाबाय। जों ज' सावरायलायनानै जोङो मोनसे थांखियाव फैदों जे मानगोनां गुवाहाटी हाइकर्टआ जिथु गिदिर अर्डार होबायब्ला बे अर्डारखौ जोङो सुजुग लानांगौ आरो बे अर्डारखौनो जोङो सुजुग लानानै सरकारखौ नारसिननांगौ। आरो बेनो जोंनि थाखाय गिदिर चान्स, आरो बे जों चान्सखौ नागारनाङा। मानोना ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हायानो जोंनि देरसिन जेंना। जोंनि हायानो जोंनि भबिष्यत, जोंनि इयुन। मानोना जोंनि हायाव जों जुदि रैखाथि मोनाब्ला जोंनि इयुननि फैगौ जेनेरेसना रैखाथि मोननाय नङा। बेनिखायनो जोंनि हाखौ जों जेरैबाबो रैखाथि होथारनांगोन। दा बे बाथ्राखौ जोङो गोथौयै सावरायदों। दा जोङो गोबाव समनिफ्राय मावबोदों ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हाखौ रैखाथि होनांगौ होननानै। जनजाति सुरक्षा मन्चआ जों 2012 निफ्रायनो जों मावबोदों। प्राइम मिनिस्टाराबो अर्डार हरदों बेल्ट ब्लकनो होखारनांगौ होननानै, खिन्थु गभर्नमेन्टआ होखारबोआखै। आसाम गभर्नमेन्ट होन बा BTC सरकार होन बिसोरबो होखारबोआखै, जेबो मावबोआखै। दा बे हिसाबै बिथांमोनखौ जों मावनायनि जेबो इन्टारेस्टखौ जों नुवाखै। बिसोर मावगोनखौ जों सानाखै, बिसोर मावनाय नङा। बिसोर थगाय थसि टाइम खाथायबाय थादों। दा दिनै जों जेब्लानाखि सरकारखौ मावनो नारसिनबाय थायो अब्ला बिथांमोना जोंखौसो उल्था दाय होयो जे गुबुन गुबुन जातिनि गेजेराव, गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च लोगोसे जायफ्रा ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय बे दखलदारिखौ होखारनाय बाथ्रा बुंदों, बिसोरो जातिगत मोनसे क्लेश लाबोनो नागिरदों, जाति गेजेराव दावराव दावसि लाबोनो नागिरदों, बे बाथ्राखौसो बुंदों। आरो लोगोसे BTC निफ्राय खुनु माने जातिखौनो ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय होखारनाय जानाय नङा होननानै खुला भाबै बाथ्राखौ बुंबोनायखौ जों खोनाबाय थादों। दा गथिखे होखारा, जों बेखौ मिथिगौ। गभर्नमेन्टआ होखारा, आसाम गभर्नमेन्टआबो होखारा, BTC सरकाराबो होखारा। बबेखानि दिनै जायगा जायगा जोंनि थागिबि फिसा बर' फिसाफोरखौनो बुंनो थांब्ला दिनै होखारदों, न' बां माने बुख्रुबनानै ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्रायबो होखारदों। जों बेखौ नुनो मोनबाय थादों। दा गथिखे दिनै सरकारा जायखौ मावनाङा बेखौसो मावदों। ट्राइबेलफोरखौ निरापत्ता होनांगौ, निरापत्ता होआखै। ट्राइबेलफोरनो जेरावखि थाया मानो हा हु होनांगौ, बेखौ मावाखै। खिन्थु ट्राइबेलफोरखौ जायगा जायगा होखारनायखौ जों दिनै नुनो मोनगासिनो दङ।
बेनिखायनो बे सरकारा जे जोंनि ट्राइबेलनि रैखाथिनि थाखाय जेबो मावा जों बेखौ दा दिनै क्लियार जाबाय बेनिखायनो सरकारा जुदि जोंनि थाखाय मावलाब्ला दिनै बे गेजेरावनो जोंहा मानव गेदेर गुवाहाटी हाइकर्टआ जे मोनसे अर्डार होबायब्ला जे ट्राइबेल बेकग्राउन्डनिफ्राय जेसेबां इलिगेल एनक्ल'जारफोर दं बिसोर होखारजोबनांगौ होनना अर्डार होब्ला बे जोंनि थाखाय गिदिर अर्डार बेयो जोंनि थाखाय गिदिर मोनसे हाथियार बेयो आरो जों बे हाथियारखौ जों बाहायनांगौ आरो जों बेखौनो जों लानानै जों गोग्गानाय मोननांगौ जों देरहानाय मोननांगौ जों आवगायबोनांगौ सिगांबोनांगौ जों बेयाव रावबो खुनु पार्टिनि माने मोनसे फिलिंस लायाजासे खुनु दलनि माने हानजानि जोङो फारागथि जों लायाजासे बयबो ज' जानांगौ बेनो सुजुग जोंनि थाखाय जोंनि भबिष्यतखौ जोङो रैखाथिनि थाखाय बेनो गिदिर सुजुग जों बे सुजुगखौ लानांगौ बेखायनो जों ज' जानांगौ आरो ज' जानानै बे ट्राइबेल बेकग्राउन्डनिफ्राय जे इलिगेल मानसिफोर हाबनानै थाफैदों बेखौ होखारनाय बेब'स्थाखौ जों लानांगौ गबनाय आफादफ्रा जों ज' सावरायनानै जों फैगौ 12 तारिख जुनाव जों मोनसे धरनानि हाबाफारि लानाय जादों बे 12 तारिख जुना जाहैबाय बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबिसिन मुंख्लं जानाय सुजित नार्जारी थैनायनि सान दा बे सुजित नार्जारी थैनाय सानखौनो जोङो सिनक्रनाइज खालामनानै बेखौनो जों लोब्बा लाखिनानै जोङो बे 12 जुनखौनो जोङो बयजोंबो सावरायनानै जों थिग खालामनाय जादों आरो बे 12 जुनावनो जोङो क'क्राझार गभर्नमेन्ट हायार सेकेन्डारि स्कुल फोथाराव जोङो 12टानिफ्राय साननि 12टानिफ्राय बेलासि 3 बाजिसिम जोङो 3 घन्टा सोमावसारनायनि मोनसे हाबाफारि लादों बेनिखायनो जों बेयाव बे हाबाफारियाव बयबो रायजो राजाजों लोगोसे दल संगठनखौ लिंहरनाय जादों इतिमধ্যे जोंहा भलन्टियार फर्सनि जायनाखि वार्किं प्रेसिडेन्ट दा बिथाङा जगाजग खालामजोब्बाय जेसेबां आफादफोर दङ जोंनि जाथिनि आफादफोर जेसेबांखि आफाद गैया मानो बर' साहित्य सभा बर' फरायसा आफाद बर' समाज आरो जोंनि बोजोब ओमफ्राय एक्स एनडिएफबि आरो गुबुन गुबुन आफादफोर ट्राइबेल संघ दा बिसोरखौबो जोङो जगाजग खालामनानै बिथांखौनो जों दायथ' होनानै दा बिथाङा जगाजग खालामनानै स्टिकखौ हरनाय जाबाय लाइजाम हरनाय जाबाय जों आसा खालामो बिथांमोना बयबो खुनु फाराग लायाजासे जातिनि बे अलखद समाव जातिखौ उद्धार खालामनो थाखाय जोंनि हारिमुखौ रैखाथि खालामनो थाखाय जों बेयाव बाहागो लालायगोन ज' जाजाय जोङो सरकारखौ नारसिनगोन आं आसा खालामो आरो जोंहा मोनसे फोसावनांगौआ बेनो जोङो खुनुदिन फासया खुनुदिन जिरायनानै थाया खुनुदिन मेंनाय नङा जोङो जेसेबां दिन जोंनि बे ट्राइबेल बेल्टनिफ्राय इलिगेल मानसिफोरखौ जेसेबां होखारा जों अब्लासिम खुनुदिन जिरायनाय नङा जों ओरैनो थानाय नङा जों नाजाबाय थागोन जुजिबाय थागोन जेरैखिजाया जोङो जोंनि हाखौ उद्धार खालामगोन आरो जेरैखिजाया जोंनि बेल्टनिफ्राय इलिगेल हाबनानै थानाय मानसिफोरखौ जों होखारहोगोन जोंनि बे समायखिरा जोंनि गोख्रों बे जोंनि थांखि बेयो ओंखायनो बे थांखियाव जों बयखौबो खावलायो बेयाव खुनु फाराग जोङो लाबोनो नाङा खुनु भुल बुजाय लाबोनो नाङा जों आवगायबोनांगौ जों बेखौ बयखौबो खावलायो दा जों आरो जावले जावले बुंनाय जायो जे दिनै जोंनि बे बेल्ट ब्लकआव थानाय मानसिफोरखौ जोंनि माने बर'नि राजखान्थि हान्जाफ्रा हयथ' होखारनो गोसो गैया बिटिसि सरकारा होखारनो गोसो गैया आसाम सरकारा होखारनो गोसो गैया बेखौ जों आगोलाव बुंबोखाबाय आरो दिनै मोनसे आङो बाथ्रा बुंफोरनो सानदों नै बावैसो सिगां साननैसो सिगां आङो मोनसे इउटुबनि निउसाव नुदों जोंना मानव गेदेर माने आसामनि WPT बिसिनि मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा बुंदों जे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव बाङालि सम्प्रदाय मानसिफोर बा गुबुन ट्राइबेल नङै अना ट्राइबेलफ्राबो हा बायनो हानायनि माने आयेन दं ओरै बाथ्रा बुंदों बिथाङा दा जों आसुरित मोनदों आं आसुरित मोनदों दा बिथांमोननि सासे एफा गोबाव सम माने दैदेनगिरि जाबोनाय एफा गोबाव सम बायदि आफादजों जड़ित जाबनानै खामानि मावनाय दा उरखाव गोरा ब्रह्मबादिनि खुगानिफ्राय बिदि ओंखारोब्ला बे रावफ्रा ओंखारोब्ला जाहाथे बोरै उद्धार जाबावनो बोरै निरापत्ता मोनबावनो दा अबे आयेनाव बिथाङा फरायनो मोनखो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि अबे आयेनाव बिथाङा फरायनो मोनदों जे माने बाङालिफ्राबो ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानो मोनो माने अना बर' अना ट्राइबेलफ्राबो जायफ्रा नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिफोर बिसोरबो हा बायनानै थानो हायो होननानै बाथ्रा अबेनिफ्राय मोनदों अबे चेप्टार अबे क्लसाव मोनदों बेखौ हयथ' रायजो राजाफोरनो फरायनानै होयोब्ला बुंनायब्ला मोजां जागौमोन दा बिथाङा खुनु क्लजबो बुङाखै खुनु चेप्टारबो बुङाखै खुनु आयेननि बाथ्राबो बुङाखै बिथाङा ओरै आन्दाजों बुंदों बे आन्दाजों बुंनाया जोंनि रायजोआव खथि खालामो रायजोखौ आन्दायहोयो
दा आंथ' बुङो खुला खुलि बुङो बेबायदि आयेन गैया रायजोफ्रा बेबायदि खोथाजों जोङो माने भुल बुजिनाङा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हायाव इलिगेल मानसिफ्रा थानो मोना जायखौ इउजि ब्रह्मआ नाम मख'दों बिसोर थानो मोना बे आयेनाव रोखा रोखा लिरनाय दङ बिसोरखौ इमिडियेटलि होखारनांगौ बे बाथ्रासो दङ ओंखायनो जों दिनै बेफोरबायदि स्टेटमेन्टजों जाहाथे जोंनि रायजो राजाखौ भुल बुजाबुजि खालामना होआ जाहाथे गोनो गोथो खालामा जाहाथे गोसोआव दुरबल खालामा ओंखायनो जोङो रायजोफोरखौ जों खावलायो दा जों खुनु प्रकारै जों जानला मोनला खोथा बुंनायजों जोङो दुरबल जानो नाङा दिनै जोंनि नेताफ्रा गावबा गाव सार्थ'आव गावबा गाव राजनितिनि माने उद्देश्यखौ देरसिन साननानै दिनै जाथिनि उद्देश्यखौ जाथिनि सार्थ'खौ दिनै माने बावलांनो नारदों जाथिनि सार्थ'आव दिनै गोसो होआखै ओंखायनो जोङो रायजो राजाखौ बयबो खावलायो बयबो गोख्रों जानांगौ जोंबो गोसो बायाखै जोंबो माने गोख्रों मन'बलजों दङ आरो जों रावखौबो गियाखै आरो गिनाय बाथ्रा गैया गोरानिफ्राय गोरासिन जों मावलांगोन जेसेबां दिन माने ट्राइबेल बेल्ट ब्लक हाया उद्धार जाया असिम जोङो सोमावसारलांबाय थागोन मावलांबाय थागोन आरो जोंनि सोमावसारनाया फैगौ जे 12 जुन बेयावल' जागोन आरो बेयावनो जोबगोन बे नङा बिनि उनावबो जों लाबावगोन हाबाफारिखौ जों इटिभिजों रायज्लायखांबाय जों कन्टिनिउ भाबै जों सोलिलांबाय थागोन जोङो मानाव गेदेर माने जोंनि अनारेबल हाइकर्ट बेखौ जोङो सनमान होनानै बेनि डिसिसनखौनो जोङो सापर्ट खालामनानै बिनि बिथोनखौ जों सापर्ट खालामनाय जोंनो हाबाफारिखौ जों लालांबाय थागोन संग्रामनि हाबाफारिखौ जों लाबाय थागोन आरो लोगोसे रायजो राजा बयखौबो संग्रामि स्पिरिटजों जाहाथे बयबो ओंखारबोयो जोंखौ खावलायगोन संग्रामाव जोंनि बे सोमावसारनायाव जाहाथे रायजो राजाफ्रा गावबा गाव एफा एनै खरस जाब्लाबो जाहाथे जाय जेरैखिया माने फैयो बाहागो लाफैयो आं बेखौनो बयखौबो रायजो राजाखौ आखाइ खबजों खावलायहरनाय जायो चेनेलनि दारै दा जोंनाव दसे सिगां बुंलांनाय दारद एक्रेब सारनि बिबुंथिजों जोंबो जरा होनानै अल बड' एक्ट भलन्टियार फर्सआ गोख्रोङै जोङो बे बिथा रैखा खालामनायनि धरना कार्यसुचिखौ मोजाङै मोजां जाफुंसार होलांनो थाखाय जों जथेस्थ' नाजादों आरो गासिबो दल संगठनफोरखौ जों खावलायहरगोन दिनैनि दिनाव राजनितिकखौ दान्दिसे दोनथ'नानैबाबो जातिनि बे अस्तित्व रक्षानि थाखाय गासिबो बर' जातिनि नन पलिटिकेल दल संगठनफोरखौ फैनानै जेन दान्दिसे समबाबो लैहोर लैहोर बाहागो लानानै जोंनि अस्तित्व रैखा खालामनो आरो हाइकर्टआ एसेबां गिदिर सुबिदा होनायखौ जों मावनानै लानो थाखाय सरकारखौ जेरै हागौ एरै नारसिननो गासिबो रायजो राजाजों लोगोसे दल संगठनफोरखौ जोङो गुरै खावलायहरनाय जाबाय दिनै अल बड' एक्ट भलन्टियार फर्सआबो बिथांजों जों लोगो नांफानानै आरो नै ट्राइबेल संघ ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन आरो ट्राइबेल अर्गानाइजेसन आरो जोंनि माबा राइटार्स एकाडेमि सिनियर सिटिजेन्स इउनाइटेड फराम बनसु आबसु साहित्य सभा आबोब बजब जेसेबां जोंनि बर'नि दल संगठन दङ बिथांमोननो जोङो लेटारखौ हरजोब्बाय आरो जोङो प्रेसिडेन्ट सेक्रेटारिजोंबो रायज्लायहरखाजोब्बाय बिथांमोनहा बयबो फैगोन दा बिनि थाखायनो रायजो राजाफोरखौबो एसे दुखु खस्थ' लानानै सान्दुं अखाबाबो फैनानै जेन जोंनि बे हाइकर्टनि अर्डारखौ सनमान होनानै जों बेखौ मावफुंनानै लानानै जाथिखौ सिकिउर खालामनानै लानो हायो बिनि थाखाय जों खर' गंग्लायै भलन्टियार फर्सनि जानानै आरो खेबसे खावलायहरबावबाय गोजोन्थों।